हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि एसएम बसुमतारी इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय थाबाय। नै आं दा दंफैयो गामिनि शिब मन्दिराव। नै ओजों नायनो हागोन जोंहा शिव बाबाखौ दोनथ'नाय जादों बेयाव। स' दिनैनि भिडिअखौ शिब फुजानि माने स्पेसियेलि बानायनाय जादों। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। फाइनालि नै आंनि उनथियानो दङ गेटआ जोंनिया कमप्लिट जाबाय। बारा मोजां नुवाखै, माबायदि नुदों नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय। ओजोंनो खामानि मावफिनबाय दंबावो जोंहा फंबाय सानैया। बेबायदि आरो ना गेटआ नै जास्ट बांद्राय मडेलथ' नङा, सिम्पोल जाव बिफांजों बानायनाय बेफोरबायदि। नैखिजा नै इसोर माबा सिथाबबाय दङ। हेपि ना मायो थुलुंगा हेपि सिङाव नै बेबायदि। नुखाबाय जोंनिया मन्दिरा नै बिदिबायदिसो ना फिसासो, माने नैबे बिल्डिङा जास्लाबदियासै ना एबार बोसोराव, बेनिखायनो नै फुरानायावनो होदों, माने फिसायावनो। बिदिबायदि आरो ना जोंनिया मन्दिरा नै बेफोरबायदि। ओमफ्राय नै बाहेराव बेबायदि टुरिं खोन्थागोन जाहैबाय। बे गारि गंसे थानाया जराव मोनायाव टुरिं खिथागोन। टुरिंआ दङ जांख्रिथायनि थैसाम, ओमफ्राय फैला MCLA ना मा होनदों बे दङ। दा मोनायाव खोन्थागोन। नै जोंहा लावगिया खामानि मावबाय दङ, इयाव लाजिदों। नायदोब्रा लावगिया हाय होनदो खेबसे, होनथाराखै सं दे होमबालाय खोनानो हाय। दै सारदों नै बिथाङा जना दं नै नायलाया इनि। नोंलाय आगै मा मावदों? 10 थाखा सुनि नांजोबसिगोन। 10 थाखा नांगौ नै आंनाव फैसा बिदों इयो। सानफ्रामबो 50 थाखा हरो आङो, सानफ्रामबो जोबो, ओमफ्राय सानफ्रामबो बिबाय थायो। साफा बानायबाय दं लामा। क्लिनिं बानायबाय दं, गथ' माखाया साफा बानायबाय दं जायगाखौ। लाबोबाय दं उनाव खामानि मावसो आरो नै नांगौबा नै सासेया थिखांनो हायाखै नै। आगै मा होनगोन नोंलाय? खामानि मावदों। मोजां गथ'आ मार खामानि मावखायो जोंहा, बियो बांसिन मावा नुवाखैना। हेलौ लोगोफोर, दुगैखांबाय, रेडि जाबाय। आं दा रेडि जादों सकआव थांनो थाखाय। सकआव माने बाजार बानायहैनो फुजानि मोननैसो फिसा बिला जिनिसफोर, माने बुट होरि, माने फुजाया दिनै हरनि 8था नामायावसो जागोन जाहैबाय, बेनिखायनो एसे लेट बाजार खालामखादों। दिनै मार्चनि 8 थारिख 2024। हेपि महाशिबरात्रि। नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलनिफ्राय गासैनिसिमबो हेपि महाशिबरात्रिनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। आइ हप नोंथांमोना गासैबो माने मोजां माने बोर बिना लालायो, मोजां फुजा होलायो, बेखौनो आसा खालामनाय थाबाय। दा थांनो नागिरदों नै सकआव, रेडि जाखाबाय आंबो अलरेडि। माने फुजानि एसे बाजार बानायनोसै, बिनि उनाव नोंथांमोननो खिथाफैलायगोन। दा दसे थानानै थांगोन गामियाव, बिनि उनाव माने नोंथांमोननो खिथालायगोन दा गामिनि फुजाया माबायदि जायो जोंनिया। नोंथांमोना नायलांबाय था गासिबो। एन्ड अननानै आंनि चेनेलखौ एसे सापर्ट बानायना हो नोंथांमोना। माने साबस्क्राइबारनि बुहुत खम जाना दं आरो भिउवारफोराबो बुहुत खम जाना दं। नोंथांमोना अननानै सापर्ट खालामथार। आंबो बोर बिना लानोसै। दा मोनासेयावसो जागोन जाहैबाय जोंनिया खुलुमनायानो, हरनि 8था ना 9थानिफ्रायसो जागोन। बिनिफ्रायसो गासिबो माने खुलुमनो मोनगोन जाहैबाय। माने बामोन फैखांनायनि उनावसो बा फुजारि फैखांनायनि उनावसो खुलुमनो मोनगोन जाहैबाय गासिबो। फुजानि बाजार बानायखांना फैबाय। दायो दसे माने गामिनि फुजायाव नुजाथिना फैनो नागिरदों। ओरैबायदि ओंखाम उखैबाय बुंनो नाङा, फुंनिफ्रायनो एसेबो जेबो बुस्थु जाखायाखै आरो ना, खालि दैल' साहाबो लोङाखै। फुजायाव दसे थांना फैनि। फिल्म नायबाय दं, फिल्म पुष्पासो नायबाय दं, पुष्पा नायग्रा माखाया। हेलौ गाइस, नै आं दा दंफैयो गामिनि फुजायाव। नै उनावनो मन्दिरा, गामिनि फुजा दंफैयो। आं न'आव एक्सुवेलि खुलुमग्रोबाय, एख' जायाखै जानाया। ओमफ्राय दा गामियाव जासिगोन दसे उनावनो, रेडि बानायबाय दङ माल बुस्थुफोरखौ। एन्ड उनखिजा नायनो हागोन नोंथांमोना मा सोलिबाय दङ खोन्थानि आं उनाव। नै
मानि इयो माबा खिसुरि केसुरि भात संगोन गाबोन केसुरिनि गथ'नि रेडि बानायबाय दं नै कबि आदों आसला आलु नै सोरियो नायना लादो बाबा देब महादेब बेफोर जाहैबाय फुजानि जिनिस बिबार दं माबा माबि दं नों मा थागोन नोंबो फुजारि थागोन नामा आदा इबो फुजारि गानथ'वाखै बिथाङा गाना होमबा नोंबो ड्रेस दा गानगोन बिथाङा बिबार दं एन नैसा नायनो हागोन नोंसोर नै भोलेनाथ जय भोलेनाथ की जोंनि बाबा शिबा बेनो होजोबो दङ नै होजोबो खुलुमगोन नैयाव नै संनाय खावनाय सोलिबाय दं मा इयो आदै मा जिनिस इयो सा लाल सा दैयाव संरो खेबसे इलाय मा आदा ये मेरा कहानी का टेबलेट जाहैबाय खिसुरि संहांदों बे मोनसे सारायसे नै सारायसे संग्राया नै सिनायखागौ दाख्लैबो नुखादों मा संखावखायो संनाय सोलिबाय दं एकटिया संनाय खावनाय सोलिबाय दं मार गोरोंखा संनायाव बिसोरो अबावबा नांगौबा लिंहरजागोन मा मावदोंलाय मा मावदों नै माबा बन सिनदों फुजारिया बाइक रेडि जासिगोन दसे उनावनो फाइनालि माने पुरुहिता गाखोबाय गासिबो खुलुमनो रेडि जाबाय मानसिफ्रा खुलुमगासिनो दं माने खुलुमसिगोन आंबो खुलुमसिगोन नै रानियाबो खुलुमहांदो मा रानियाबो खुलुमहांदो नै जोंनिया फले बाबाया रेडि फाइनालि आदायाबो फुजारि खोमा ने फुजारि नै आदायाबो नैबो इउटुबार नैबो टाइल्स ब्लग लायनायनिया साबस्क्राइब बानायना हो फुजारिया बेनो खुलुमग्रा माखाया जायगा थोलायाखै खुलुमबाय दं नम' होनबाय दं गासिबो आथिं साजोब्बाय खुरिया नै हान्थुखौनो खरायला हाला आथिं साजोबनाया जखना दंजोबो गसंनानै जायो होमबाबो हान्थु खरायबा मोजांसिन मोनो जायगाया पाक्काना इनिखायनो आथिं साजोबदों गासिबो नै राखें रुखें जाजोबना दङ राखें रुखें होननायखौ मिन्थिनो राखें रुखें होना मा होनगोन इखौ देलाय होननाय रावबो समान गैया आरो माने रावबो समान गैया मोसानाय बायदि खुलुमग्रोना लानि जोङो नोंथांमोनाबो खुलुमदो नै जोंना महादेब बाबाया गासिबो खुलुमनायदो बेयाव जोबथ'बाय एबार नैयाव दंबावो बेयाव जाखांबानो बे मानसि माखाखौ खुलुमनो होसिगोन आरो रायजोनि माखाखौ खुलुमग्रा माखाया मार फिर मोनायावसो जाबाय नालाय खुलुमग्रा माखाया फिरथार नै आं खुलुमग्रोनो होनलायनाय खुलुमग्रोथारनोसै आने खुलुमग्रोथारनो नागिरदोंमोन खुलुमग्रोनो गावबागाव रेडि तुरिं नायग्रा माखाया नै खुलुमखांबाय साबो लोंलायबाय मालाय नै खुलुमखांबाय ओरैनो तुरिं जाबाय दं तुरिं नायग्रा गोजा बेफोरो लाइनाव दं खुलुमनो थाखाय बिथांमोना जों खुलुमनाय सोलिबाय दं पुरहित माखाया बामोन माखाया
बाबोन माखा इसोर सानैया खुलुम माने आं खुलुमखांबाय ओमफ्राय इसोरखौ नुनानै भिडिअ बानायदोंमोन आङो ओरैनो मना लालाय दिनै न'आव थांसै ओंखाम जाहैनोसै तुरिं नायफैनोसै दसे ओंखाम फैबाय जों नै केसुरिबो मोनजाबाय नेमकियायै बायनायसै दै केसुरिबो मोनजाबाय जाग्राया नै आसल माखाया नै जो तुरिंबो नायबाय दं फैला MCLA जाबायबो दं नै जाय जाय नायबाय दं मार जाबाय दादिया जोंनिया केसुरि जोंना बेलेग मनजों जानाया होमबा इ माबायदि इयो खुलुमनायानो जोबला दहायनिफ्रायनो खुलुमनाय सोलिबाय दं खुरा मा मावदो इयाव नोङो तुरिं नायाखै तुरिंखौ उल्टासो नायदों उल्टासो नायदों नै बेयाव फैला MCLA खोन्थाबाय दं मिनिखुमादै नै गथ'आ फैला MCLA खोन्थाबाय दं इयाव टब्लाबाय हेल' खबर अ हेल' खुलुमनायानो जोबाखै नै ओरैबायदि जोबसिगोन इखिनिल'खासै खुलुमग्रा माखाया नै आब'आ फैदो दिनैसो नुदों आंनि भिडिअ'आव पास ओइ बेयाव केसुरि राननाय जाबाय दङ ओरैबायदि भिर केसुरि जाग्रा माखाया थब्ला फंबाय रानबाय दं मा जादों मा जाखुमादों बाजै जाखुमायाखै केसुरि जादों आं जाखुमादों बेयाव ओइ नांला जोब्बाय दं राकेश नोंनाव नै जोरबो जादों आबैमोनाबो खामनायसो आबै गोखाम ना दहायनि साराय मोनसेया मोजांमोन बस मा जादों नोंनिया खामजोबनाय नै आंनिया जानो हायाखै मा जोबनाय खामनाय मोनामनाय केसुरिया मोजां जायाखै लावगिया फिल्म नायदों गाइस लावगिया फिल्म नायदों गाबलायनायनि जाथ'वाखै होनदों बेखौनो नायबाय दं दाबो जोबाखै फिल्मायनो लावगिया फिल्म नायदों नै जों नुनो मोनाखै नै जाफुंनो टब्लाजों टब्ला नुनो मोनाखै बिसोरो गासैबो नायनायाव बेस्थ' आब'जों नायफाबाय दं टब्ला दं तुरिं फैला MCLA आनो दाबो जोबाखै गासैबो नायबाय दं नायग्रानि तुरिंआ लाइन थांना होलायबाय नै जोंनिया लाइन थांना होबाय लाइन थांना होबाय लाइन थांना होलायो दावगिया रागा जोंलायदों खोमा नै लाइन थांनायनि फैला MCLA जोब्बाय जोंनिया दा नै फैला MCLA खतम जाबाय जै बर' हारिनिनो नायग्रा माखायाबो उन्दुनो ओंखारबाय नै जों दायो नायलायबाय जांख्रिथायनि थैसा हेल' लोगोफोर दिनै मोनायाव माने बाराद्राय हर जादोंमोन ना बेनिखायनो भिडिअखौ फोजोबनाय जायासै स' नै नेक्स्ट मर्निंआवसो भिडिअखौ फोजोबनाय जाबाय